साफ्रोमबो नायग्रा आरो खोनासंग्रा नोंथांमोनखौ जिसु ख्रिस्टनि मुङै सालाम बावहरबावनाय थाबाय। आंनि मुङा मन्जिल दैमारि। आंनि बे इउटिउब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो बरायदों। दिनै नोंथांमोननो लागै मोनसे सोमोनांथाव सल' एबा जि सल'नि गेजेरजों नोंथाङा मोनसे गियान मोननो हागौ बेबायदि सल' नोंथांमोननो लागै आं लाबोदों। जि सल'आ नोंथांखौ गोबां थुलुंगा होगोन, जि सल'आ नोंथांनि जिउआव मोनसे सोलायनायखौ लाबोगोन, बेबायदि मोनसे सल' बुंनो हास्थायदों। सासे बैसो गोनां पास्टर दंमोन आरो बे पास्टरा सानसेखालि गुबुन मोनसे दाबसे जायगायाव थांनो थाखाय थाम-थिम जादोंमोन। दैज्लां बोथोरनि सम, गरम बोथोरनि सम आरो जि दिनाव बे पास्टरा गुबुन दाबसे जायगायाव मोनसे खामानिनि थाखाय थांनो ओंखारदों, बे दिनाव बै फुंनि समायावनो गोबां अखा फैबाय, जुब-जुब अखा फैबाय आरो बे अखा फैनायनि थाखाय बियो थाब थांनो हायि जाना दङ। अखाया माब्ला गारगोन बेखौ नेनानै दंबाय थायोमोन आरो बै समावनो मोनसे समावहाय अखाया गारबाय आरो अखा गारनाय लोगो लोगोनो बियो दावबायलांबाय एबा थाबायलांबाय। बोराय मानसि, बैसो गोनां मानसि आरो बिथाङा थांगासिनो दङ। बेबायदिनो गोजान लामा मोनहैनो हाबाय आरो बे गोजान लामा मोनहैनायाव बियो मोनसे सेन्टार मोनबाय आरो बे सेन्टाराव बियो गोदोना फोलावनानै गोबांथिं नायदिंबाय आरो गावनि मेगननि नोजोराव रावखौबो सासेबो सिनाय मोननाय मानसि नुनो मोनाखिसै। बे समाव बियो आरोबाव हान्थिबावनो हास्थायबावबाय। जेराव बियो थांनो गोनां बे थांगोन जायगायाव आरोबाव बियो थांखि खालामनानै आगान होफिनबावबाय। बे समावनो सासे गलादारा, सासे दखानिया, साहा दखाननि बिगोमाया राव हरनायसै। "अ पास्टर बाबु, पास्टर सार" होननानै राव हरनायसै। जेब्ला बे रावखौ पास्टरा खोनायो अब्लानिया गावनि गोदोनाखौ एसे नायदिंनानै नुबाय जे सासे मानसिया बेखौ राव हरबाय थादों, नाथाय बे राव होग्राखौ बियो सिनाय मोनाखै। अब्लाबो बियो बिनि साखाथियाव फैबाय आरो फैनानै राव होफैबाय, गोजोननाय लाफैबाय आरो बिथांमोना सिनायथि लाबाय आरो अब्लानिया पास्टरा बेखौ उनाव जोबथायाव सिनाय मोनहैबाय। गरमा गरम ताजा साहा आरो मोनसे सिंग्रा होनानै आलासि सिबिनायजों बेखौ लोंहोबाय, जाहोबाय आरो बेनि उनाव बिथाङा ओंखारलांबाय जेराव गावहा थांनो गोनां। बिनि उनावहाय लामाया गोबां गाज्रिमोन, गोबां गाज्रि लामा आरो अखा फैनायलाय बे लामा गाज्रियावहाय गोबां दैफोरा थुबुर जानानै दङ आरो बेखौनो नायैनो नायैनो पास्टरा थांगासिनो दङ, गोबां जोथोन लानानै बारलांबाय थादों। थिग बे समावनो सासे हौवा आरो सासे हिन्जाव एबा बिथांमोना हौवा हिन्जाव, बिथांमोनाबो गुबुन दाबसे जायगायाव थांनो थाखाय फैगासिनो दङ। जेब्ला बिथांमोनाबो फैदों, पास्टराबो जेब्ला थांगासिनो दङ, थिग गेजेराव जेब्ला मोनफैलायो अब्लानिया पास्टरा थुबुर थानाय दै, जि थुबुर थानाय दैमोन, बे दैयाव आगान होफ्लांबाय गोसाहै आगान होफ्लांनायलाय दैया बारस्रावबाय आरो बे बारस्रावनाय दैया बे आइजोनियाव एबा बै हिन्जावनियावहाय नांहैबाय। बिनि गाननाय जोमनाय दख'नाफोराव, बेसेन गोसा दख'नाफोराव बे गासैबो गाज्रिफोरा एबा दैया नांबाय आरो बे दैया नांनायनि थाखाय बिथांमोना खोंगो जोंबाय, रागा जाबाय आरो रायनो हमबाय। नायालाबानो थाबायो, बोराय मानसि एसेथ' मोजां नायनानै थाबाय, बिभिन्न बाथ्राफोर रायबाय आरो बे समावनो बे पास्टरा सरि बुंनायसै। "आंखौ निमाहा होदो, आंनि गोरोन्थि जाबाय, सरि" होननानै। नाथाय बे सरि बुंनायखौ बे हिन्जावनि हौवाया एबा बिसाया बे बाथ्राखौ मानियाखिसै। आरो बे पास्टरनि खाथियाव थांनानै नैबेबायदि गोदोनायाव हमबाय, पास्टरखौ हमबाय आरो हमनानै ओरै खालामबाय आरो बिसाङावनो थायाखिसै, बे हौवानि मोखाङा गोजा जाबाय, रागाजों गोजा जाजोब्बाय, दाम गोजा जाबाय आरो बिनि उनाव गोदोना हमनायल' जायाखिसै, आखाइ दिखांबाय आरो आखाइजों बे पास्टर बोराइनि खावलायाव सोबाबाय आरो सोबानायजों, गोदोना हमनायनि नारनायजों बे पास्टरा बे दैयावनो जस'बाय, गोग्लैबाय आरो बिनि उनावहाय बिथांमोना गावबा गाव ओंखारलांबाय। जि हौवा हिन्जावमोन, बे हौवा हिन्जावाबो थांबाय आरो बे समावनो बे पास्टरा गोजौथिंनिफ्राय नायनानै इसोरखौ धन्यबाद होदों। "हे प्रभु, नोंनि लीला मा एसे सोमोनांथाव, नोंनि आशीर्बादफोरा। बै मोनसे सेन्टाराव नोङो आंनो जगायना होबाय, साहा गुदुं गोदैनो सिंग्रा मोनसे जगायनानै होबाय, आं जाबाय, रंजाबाय आरो नैबे लामा गेजेराव प्रभु आङो सोबा जाबाय, मा एसे सोमोनांथाव नोंनि महिमाफोरा, थेंक इउ" होननानै इसोरखौ हामबाय होनदों बे पास्टरा। बेनि उनाव बियो बिनिफ्राय गसंबाय आरो गावनि थांनांगौ जायगासिम थांबाय।
नाथाय जि हौवा हिन्जाव दङमोन बे हौवा हिन्जावा गावनि खामानियाव थाङाखिसै। बिथांमोना ड्रेस गाज्रि जानायलाय, लेथ्रा जानायलाय, मैला जानायलाय बिथांमोना गिदिंबोफिनबाय आरो गावनि न' फारसे मोनफैफिनबाय। गावनि न'नि थालाखौ खेवबाय आरो बिथांमोना न' सिङाव हाबबाय आरो बोथोरा गरमलाय, अखा फैखांनायनि उनाव बोथोरा जिहेतु गरम जायो, बोथोर गरमलाय बिथांमोना गरमजों थानो हायाखिसै आरो बेयावहाय गावनि न'खराव थानाय जि फेन दङ बे फेनखौ होनो थाखाय हौवाया फेननि सुइचनि खाथियाव थांबाय आरो सुइचखौ अन खालामबाय। सुइचखौ जेब्ला अन खालामो सुइचआवहाय इलेक्ट्रिक सर्ट नांना दङ, कारेन्टआ सर्ट जाना दङ आरो बिनि आखायावबो बे होनाय लोगो लोगोनो सर्ट जाबाय आरो मानसिया सर्ट जाफाबाय आरो कारेन्ट सर्ट जानायजों मानसिया खमफिनो हमबाय आरो बे समाव बिसिया गाबख्रावदों। बिसिया गाबख्रावदों, मा जाखो मा जाखो मा जाखो होननानै बिसिया गाबख्रावदों। नाथाय गाबख्रावब्लाबो जेबो खामानि होआखै। गाबख्रावनायलाय न' खाथियाव थानाय नसुंसेयारिफ्रा खारबोबाय। खारनानै नुफैयोब्ला हौवाया गोग्लैना दङ आरो गोग्लैना थानाय हौवाया जिउ गैलिया, थैबाय। आरो बै समावनो माखासे मानसिफ्रा बुंनो हमबाय, हाबाब मा एसे सोमोनांथाव जाथाय जाखो बेलाय, दा बावैसो लामायाव दङमोन, बोरै थैफैखो? आरो बेयावनो माखासे मानसिफ्रा बुंनो हमबाय, जि समाव बे बोराय पास्टरखौ बे हौवाया सोबादोंमोन बे समाव माखासे मानसिफ्रा लोगोसे दङमोन एबा नुफादोंमोन। बै नुनाय मानसिफ्रा ओरै बुंनो हमबाय, जि बोरायखौ बियो सोबादोंमोन बे बोराया थारैनो सावहोदोंमोन आरो बे बोराया थारैनो मोन्थोर गोरों, जादु गोरों, बे मोन्थोर रोंगौ, दायना होननानै माखासे मानसिफ्रा बुंनो हमबाय। माखासे मानसिफ्रा थारैनो बे सावहरदों, बे सावहरनायनि थाखाय नङाब्ला बे कारेन्टआव बोरै थैनांगौ, सानफ्रोमबो बाहायबाय थानाय कारेन्टआ बोरै सर्ट जाना थानांगौ होननानै गोबां बाथ्राफोर बुंनो हमबाय। आरो बिथांमोना बै बोराय पास्टरखौ लोगो हमनो थाखाय थामथिम जाबाय आरो बिथांमोना बेबायदिनो लामाथिं नाहरबायानो थादों, लामाथिं नाहरबाय थादों, निस्सय थारैनो बे बोराय मानसिया बिथिं फैगोन होननानै। आरो थारैनो बे पास्टर बोरायहा गावनि खामानिया जोब्बाय आरो बे गावनि न' फारसे गिदिंबोफिनदों आरो बे गोजाननिफ्राय नुहुरदों, हाब लामायाव माबाफोर जादों नामा, गोबां मानसिफोर दं, गोसोआव सानबोगासिनो दङ। आरो बै पास्टरा सानदों आं राव होलांगोन होननानै। जेब्ला खाथि मोनफैयो अब्लानिया बै रायजोनि मानसिफ्रा बै बोराय पास्टरखौ राव होनायसै, र' थाथ' नोंथां, जोंहा गेदेर अलखद जादों, जोंहा गेदेर खैफोद जाबाय, बेयाव सासे मानसि थैदों, नोंथाङा मिथिगौ ना? आरो पास्टर बोराया बुंबाय, आहो आं मिथिया, ओहो आं मिथिया, आं दासो फैगासिनो दङ, आं जेबो बाथ्रा मिथिया। बे थैनायनि जाहोना नोंथाङानो, सासे मानसिया बुंबाय, बे थैनायनि जाहोना नोंथाङानो बुथारदों, नोंथाङानो सावहोदों, नोंथाङा दायना, नोंथाङा मानसि सिथारनो गोरों, नोंथाङा दायनिगिरि। अब्लानिया पास्टर बोराया सोमोनांबाय, पास्टरा सोमोनांबाय आरो गिख्रंनाय मोनबाय बे रावखौ खोनानानै, हाबाब आंलाय बोरै बुथारनांगौ जाखो, बोरैहाय? अब्लानिया बै जाय सुबुङा जेब्ला बै हौवाया बोरायखौ बुदोंमोन, सोबादोंमोन, बै समाव थानाय मानसिया बुंदों, अ नोंथाङा बै लामायाव बे हौवाजों सोबा जादोंमोन आरो बे सोबा जानायनि खिथिर नोङो लादों, नों सावहोदों, बेयावखायनो बे मानसिया थैफैदों। अब्लासो बाथ्राखौ पास्टरा बुजिनो मोनबाय आरो पास्टरा सोंनो हमबाय, मोनसे सोंलु सोंग्रोबाय बयखौबो, जुदि नोंथांमोना बैयाव सोरबा दङमोनब्ला आंनो फिननाय होगोन। आं जिथु गासावनाय दै, बे गासावनाय दैया सोरनियाव नांनायमोन? अब्लानिया बै नुनाय मानसिया बुंबाय, आइजोनियाव नांनायमोन। आइजोनियाव नांनायमोनब्ला थिग दङ, आइजोनियाव नांनायमोन। अब्ला आइजोनियाव बे लेथ्रा दैया नांदोंमोनब्ला, नांबायब्ला, अब्ला बे हौवाया आंखौ मानो सोबानो मोननो नांगौ? मा जाहोनाव सोबाखो? बे पास्टर बोराया सोंबाय। आरो जेब्ला पास्टर बोराया बे बाथ्राखौ सोङो अब्लानो रायजो राजाफ्रा फिननाय होबाय, मानोना बे आइजोनि बियो हौवामोन, बियो गावनि हिन्जावनि सायाव अननाय दङमोन, बिसिनि सायाव गोबां अननाय दङमोन, बे अननाय थानायखाय बियो नोंखौ सोबाबाय। थिगानो, नाथाय आं बै समाव सरि बिदोंमोन, आंनि सरि बिनायखौ बियो नाजावाखसै, अब्लाबो आंखौ सोबाबाय। आं थारैनो बुंदों, आं सैथोखौ बुंदों, आं बिनि सायाव जेबो साव होआखै, आं बिनि सायाव जेबो बुङाखै, नाथाय आं बुंदोंमोन मा, इसोरनि सिगाङाव आं इसोरखौ हामबायसो होनदों। मा एसे सोमोनांथाव इसोर नोङो, फैबाय थानाय समायाव बै सेन्टाराव आंनो साहा जाहोदों, लोंहोदों आरो लामायाव आंनो सोबानाय होदों, बेसे थेंक इउ गड, आं बेबायदि होननासो बुंदोंमोन, आं जेबो बुङाखै।
नाथाय साबधान जा, आं मोनसे बाथ्रा बेयाव बुंनो हास्थायदों रायजो राजा नोंथांमोन। जेरैहाय अननायनि थाखाय बिसोरनियाव लेथ्रा नांनायखाय बियो अननायनि थाखायनो आंखौ सोबादोंमोन, बेबादिनो आंखौ अनग्रा सासे बेक्ति दङ। बे बेक्तिया जाहैबाय इसोर। बे इसोरखौ आङो खुलुमो, बे इसोरखौ आङो सिबियो आरो बे इसोरा आंखौ अनो। इसोरा आंनि लोगो, इसोरा आंखौ अनग्रा। अब्ला बेनि बियो आंखौ अनो, अब्ला बे अनजाग्रा बेक्तिया जुदि सोरजोंबा अन्याय खालामजादोंब्ला अब्ला बे इसोरा बेसे दुखु मोनगोन, आंनि जानानै बेसे दुखु मोनगोन सानना नाय रायजो राजा नोंथांमोन होननानै बे बाथ्राखौ पास्टरा गोबां बुंबाय आरो रायजो राजाफ्रा बे समाव बे बाथ्राखौ बुजि मोनबाय आरो बेखौ बुंखांनानै पास्टरा ओंखारलांबाय। बे सल'नि गेजेरजों जों सोमोनांथाव बाथ्रा सोलोंनो हायो, नङा होमब्ला? जोङो सानो आं हारसिं, आंखौ गुबुना अन्याय खालामदों, आंखौ नेवसिदों, आं जोंखौ नायनो बायो, जोंहाखौ नायनो बायो, आंखौ नायनो बायो, आं लेखा गोरों नङा, आङो जेबो रोङा, आंखौ नायनो बायो होनना आंखौ निन्दिदों, आंखौ ठाट्टा होयो मानसिफोरा होननानै जों गोबाङा बेबायदि सानना लायो। नाथाय नोंथांनि जाथेग्रा सासे दङ, बे जाहैबाय इसोर। नोंथांनि अन्याय खालामजानायखौ इसोरा नायनो हाया, नोंथाङा दुखुआव थानायखौ इसोरा नायनो हाया। मानोना इसोरजों आंजों जोङो लोगो, इसोरजों नोंथांजों लोगो, इसोरा नोंथांजों लोगो, नोङो इसोरजों लोगोखाय इसोरा जों साफ्रोमखौबो अनो आरो अनजाग्रा बिसाफोराखौ इसोरा गुबुनजों अन्याय खालामजानायखौ नायनो हाया, नायनानै थानो हाया जायो। दा बेयावखाय जों माब्लाबाबो दा साननो नाङा जे आं हारसिं होननानै, आंजों लोगोसे इसोर दङ। इसोरा खैफोदनि समाव नोंथांनो सहाय होयो, आंनो सहाय होयो। आं नोंथांमोननो मोनसे गोसोखां सिरि फरायना होनो हास्थायदों, नोंथांमोना खोनासंगोन। जेसाया बिजाबनि 44 बालाब 10 सिरियाव 10 बाथ्राखौ लिरनाय दङ, आं बेखौ बुंना होनि। गोदाव सोराव दाजा, कारन आङो नोंनि इसोर, आङो नोंखौ जर गोरा खालामगोन। आङो नोंखौ सहाय होगोन। आङो गावनि जै जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन। इसोरनि बोसोना रोखा। जेसाया 44 बालाब 10 सिरियाव बुंनाय बाथ्राया रोखा। आङो नोंखौ हमथाबाय थागोन। नोङो जिंगा दासि, नोङो सिन्था खालामनो नाङा, गासै समाव आंखौ मोनगोन, आं नोंनि जानानै थागोन। बे बाथ्राखौ जिसुआ प्रतिज्ञा खालामदों, इसोरा प्रतिज्ञा खालामदों। बेयावहाय जों फोथायनि, जोंनि जानानै इसोरा लागारबो गसंथियो। थेंक इउ।